जिराय सालथे जिरायदो ओमफ्राय डक्टरनाव थांदों होनदोंमोन नामा सालथे औ सालथे 3 मास जाबाय बेखौनो एसे चेकआप खालामनानै आरो सन'ग्राफिबो खालामबावबाय हौवाना हिनजाव जागोननो सालथे एसे थाल मोनाखै बेखौथ' बोरै मोनथिबावनो आंलाय सालथे जायखिजाया हौवा नङाबा हिनजाव जाथारगोन बियो सासे नङा सासे आंनिब्लाथ' हिनजावानो साबसिनलै सालथे हौवाफ्राथ' ओरैनोआवनो उरायद्लाजोब्बाय माखौ रायलायो बिसोरलाय जावलियाफ्रालाय लाजिनोबो रोंला खोमा बिदि हिनजावफोरनि खोथा रायलायनो आसाखौथ' आंबो बेखौनो खालामदोंमोनलै सालथे जागोन ना जायासो आजिखालि हौवासाफ्राथ' बिफाखौ बुबावोसो नुबोजोबखानाय बेगलजोंनो ओइ दुमफै साहा लाबोदोलै जाखोना जादिया थाब लाबो सालथे माथो आंनि हिनजावनिख्रुइ नोंथांनि हिनजावखौसो देरसिन नुबायब्रा 20 बोसोर देरसिनसो नुबाय बोरै नुवा जानोब्रा सालथे टेनसन गैया बेनसन गैया नायै बेदरै आंनि आमोलाव मोनजाबाय थाबाय बेयावनो देरग्लाबजोब्बाय अरग्लाबजोब्बाय देहाय दे स्वामी बिसि बाखनायना लानो हायो बाखनायना लाखादो दे लोंदो गुमै आब' लोंदो साया जागोन दे आगै